ओबाय जिबौ बायदि। Oh everyone's guys, नै दिनै आं भिडिअखौ न'निफ्रायनो जागायदों आरोना लोगोफोर। स' नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नाय आरोना भिडिअखौ, अब्लासो बुजिगोन आं मानि सायाव भिडिअ लाना फैदों। आं दिनै मा मा मावगोन बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों आरोना। खामानिया मोननै दंमोन, मोनसेया केन्सेल जाबाय, मोनसेथिं जागोन बायदि जादों आरोना। दा बेखौ आं नायनानै फैग्रोगोन आरो माबायदि खामानिया। थ' भिडिअखौ नोंथांमोना माने जोबजासिम नायजोब, जोबजासिम नायोब्ला बुजिगोन आरोना। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा बुङो लोगोफोर? भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं बे चेनेलखौ जायफ्रा नायनानै थाङो बिथांमोना चेनेलखौ प्लिज साबसक्राइब खालामनानै ला आरोना। लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नटिफिकेसन अन खालामनानै लाबानो जाबाय। बेनिफ्राय मा होनो शेयार, लाइक, कमेन्ट खालामनो दाबावबाय आरोना। बिदिब्ला अननानै नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ नायनाय जाबाय। बिदिब्ला चलो सालायलांसै। गन्द्रु बैसांखौ सिफायजोब्बाय बालिनो मा मा खालामजोबनाय जानो थायो। सेस दाउ गन्द्राबो खारदो लेथ' बे बायजोबस्राबाय माथो। आं बे गन्द्रु माबा माबि थानायखायनो बोखारनो बादोंमोन। ओइ थिंखौ बख'हैदो। बख'नो हाया गोरानो। नों बबे सायाव होनायखौसो बोखारदों? माहाथो हानो दार खानायफ्रा गेवाखै खायसे खायसे। जानायनि आन्था बानलु स्राम स्राम दंसाबो। बेन्दों बेनला दङलै आंनि गय बारि आरोना। माने बोसोरनैसोबा बेरायसिगोन आरो बेखिनियानो। दाख्लैसो एवना होदों हाग्राखौबो। ओइ माखासे उनाव गायबावनाया दंबावो फिसा फिसानो। ओइथिं सानजाहा बे थाइगेरसिगोन आरो बे सिगां गायनाय नालाय। बेरायहांबाय नै मोनफा मोननै, उनाव मोजां जासिगोन बे। ओबाय जिबौ बायदि। ओइ मास ना जाग्रा रायख' नैलाय गैला। ना रायख'फ्रा नायलाय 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 ना रायख'फ्रा मटरजों खारलायबावबाय नै। बाबारे बाबा, बेयाव जापान खावै मानसि खावै दोङो। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै आस'खान्दा मोनगोन नालाय बुजिनाय नङा, बेनि थाखायनो आं फंनैसो बुंना होबाय आरोना। मा होनो बिसोरनि दै सारनाया 9था बाजानिफ्राय 4था बाजिसो दै रानदों नालाय ना हमनायावथ' आं गैफाखायामोन बिसोरजों। थेवब्लाबो आं भिडिअ देखायनो हायियाव माने आं बेखौनो बुंना होनो नागिरदों आरोना। खारन बिसोरनि ना हमनाया मोनालायनायखाय आंहाबो माने खामानि दङना गुबुन, बिसोरजों थाबाय थानो हाया। आं बिसोरजों गैफायामोन नालाय हमनायाव, बेनिखायनो आं नोंथांमोना मानो सानगोन माने आस'खान्दा भिडिअ होदों बिदि होननानै, बेनिखायनो बुंना होबाय आरो आंना। माने बे भिडिअआथ' आं दाख्लैबावैसोमोन, आं माने एडिट खालामनो बावना थादोंमोन नालाय, बेनिखायनो भिडिअ आपल'ड होनो बावनायखाय आं माने दिनैसो आपल'ड होनानै एडिट खालामनाय जादों आरोना। स' बेखौनो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनखोना मा मोनखो नायदो, कमेन्ट होदो नोंथांमोना। साबसक्राइब, लाइक, शेयार, कमेन्ट होलायबानो जाबायना लोगोफोरजों लोगोफोर शेयार खालामना होदो। स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय thank you.